नै रानि नों माखौ फसन्द जायो जायखिया गांसे बासिनानै गानदो दे। आयु मादै बेयावथ' जि बुरजा दख'ना दङ ना? ओं रानि ओं दङ। बिनिफ्रायनो नों जायखिया नों माखौ मोजां मोनो गानदो गांसे। मादै नोंनो गांसे हानना हरदो नामा जायखिया? आयु नोंनो हाननानै गानदो दे गांसे, जेबो नङा जेबो साननाङा। आरोथ' आंनो बुंबायना गानदो दे गांसे, बिदि गिसि थाबाय थानाङा। दे अब्लालाय मादै थाथ' दे, दा गाननानै फैबानो जाबाय। औ दे। एसेबां बुरजा दख'ना दं मालाय, आंनाथ' आरो गांसे गांनैल'सो दङ। ओमफ्रायथ' आं माबोरै गाननो देनाय, मालाय एसे मोजां मोजां दख'नाखौ बोरैबा मोनलायलाङो आंहा मालायनि जिनिसखौ। अब्लाबो मादैया थिनथारबायबालाय गांसे गाननोसै आङो। आयु जि समायना समायनाखा माथो। आंनि जिउआलाय आरो माथो गुबुन बायदि जानो। नाथाय मालायफोरखौ नुयोब्ला लाजिनोसो ओंखारो आङो। आंहादि बेफोरबायदि जेबोआनो गैजा रोङाना जिउआव। ना गुबुन बायदि मोजां मोजां गाननाय जोमनाय, ना गोबां बायदि बायदि आरोथ' ना ड्रेस मोजां गैयैखायनो जे रावबो थांनोबो लाजिसोयोसो आङो। आंबोथ' आरो बहा बायना लानो हानो, ओरैनो राङानो थोआनो मा जाखायो जेब्लायबो। एसे फुरानाखौनो गाननोसैहाय आङो। मालायनि दख'ना बोरैबाबा गिलायलाङो आंहा। जानला मोनलाखौनो हानानै गानबायहाय आं गांसे। दाथ' आरो आंनाबो दख'नाया गिसिना, बेवहाय फैफिनबायोबा लाबोफानोसै आङो मोजां सुनानै। मा जाबासोना माथो आजिखालि नोङो आंनि खोथाखौबो लायै जालांगासिनो। माथो जालायखोब्रा? नै आफासोना एसे सोलायदो नोंबो, नङाबा हे जाम्बा जाम्थासो जामारसिगोन नोंबो मिथिबायना? मालाय हनै जुदिनि सानसोरांखौनो नाय, फरायनोबो थाहैबाय, फरायनायावबो मोजां। नोंनिखौबो एसे मोजां माबाना होनो नागिरदोंमोन आं फरायनायखौबो, नों आरो एग्जामखौनो होआ ना आबा। मा मोननांगौसो फरायनानै आयै, मा मोनजागोन? आजिखालि फरायबाबो लाब गैलालै आयै, मिथिबायना? बुंबाथ' नोंनाबो बिदिनोल'सै। दे जाबाय दे, बांद्राय लेक्सारखौ आंबो खोनासंनो बायोलै। आफाया जोंजों थानो मोनबासोमोन, अब्ला माबा मोनसे जागौमोन, नाथाय दाथ' बे जोंजोंबो थायाना। माथो होनबावनो आफासोना नोंथांखौ माबालाय। नोंबोथ' मिथिया नङा गासिबो मिथिखाजोबो ना, बिसोरखौबो एसे देखायफिननांगोन ना। बाद दे बेफोरखौ, माथासो गरम मोनजोबो आं बे सोरां खोथा होनबाथाय। हैद रायलायबाय थानो बाबायलै आङो। आबा मेहेर गथ'आनोथ' मानो बिदि जालांखो बेलाय, बे फापिसोनि जुरिनि थाखायनो जाजोब्बाय बिसोरो। जुरिखौनो राजथानिफ्राय हाथायनांसिगोन, बेनोथ' आंनि जिउआव सुब बायदि थाबथानानै दंथारो। बासायाखै बेलाय आंनि जिउनिफ्राय, गासिबोथ' सिजोब्बाय, बेल' मानो खुसि थानो? आंहा मा मोन्थाय गैया नामा? नङा नङा, ओरैनो बेबायदि जिरायबाय थानानै जाला दे आरो, माबा मोनसे साननांसिगोन बे जुरिखौनो। आंनि थाखाय नङाब्लाबो आंनि आबा मेहेरनि थाखाय। नङाब्लाथ' आरो गासिबो थेन्डरखौनो सानसेराङासो मोनजोबगोन। गोदोथ' आरो आंहा गासिबो रेडि खालामखाजोबनाय ना, जाथारा बियो, जुरि आरो बिनि फिसालाया सोरांनि थेन्डरखौ मोननो हाया। नोंसोरखौथ' लामानि भिखारि बायदिसो खालामनांगौ दा। आयु मोनाथारबाय माथो, ओमफ्राय थांनायावबो आंनो लास्ट जालांलायबायना। गिनायाथ' आं गिया र', अब्लाबो मोनाबायना। लासै लासै थाबायलांनोसै र' आङो। मादैमोनाबो माला माला थांस्लाबखोथाय, मादैमोनजोंसो थांनो बुंदोंमोन आङो। अह' आंनो गोबाव खालामबायना, मालाय मादैयाबो उन्दै गोनां थाब थांबाय। दाथ' हारसिङैनो थांनांसिगोन आङो, जोंथिंजायनियाथ' आरो मादैमोनल'सोमोन। दे आरो हाथरखि थांनोसै ना लासै लासैनो। गिनाङाहाय, माखौथो गिनांगौ दङ ना। आरे बेयाव मानो हारसिं थाबाय थाखो नों? आं न'आवसो थांनो नागिरदोंमोन। न'आव थांनो? माने आंना खामानिया जोबथ'बायमोन नालाय।
गाबोन फैनोसै हाबायाव। अ ओमफ्रायथ' दाथ' मोनाबायना नङा माने नों हारसिं थांगोन ना सोरबा लोगोआव दं? दाथ' आं हारसिंसो जालांसिगोन। जोंथिंजायनि मादैमोनाबो दहायनो थांबायनो। हारसिं? दाथ' ओमफ्राय मोनाबायना माने माब्रै हारसिं थांनांगौ दिनै नों? जेबो नङा दे आरो लासै लासै थाबायनानै थांनोसै। ओमफ्राय नोङो माबेसिनाव हर थागोन? आंथ' माने हरखौनो थानांसिगोन खोमालै। दे मोजां अब्ला आं थांनोसै नामा? हा? माने दा मोनासिनबा जारला जासिनगोन ना। ओमफ्राय नोंबो थालांबा थालांना नङा माने बिस्रानि आबैजों आं रायलायगोन ना। नांथ'ला नामा दे जोंहा आफायाबो माने रागा जोंगोन नालाय। दे होमबा ना थाथ'दो आं थांनोसै। आयु माथो लामाफोरावबो रावखौबो लोगो मोनथारासै दिनै। सेस दानाबा ओमफ्रायथ' बोरैबाबा गिनायसो मोनलायलांबायलै आङो। मानोथो गिनांगौ जाखोरा? आया बेथ' माथो आयु माथो अनन फैफाखो बेलाय? ओरैनो आं हारसिं गिखानाय। नोंबो हारसिं नालाय। ओमफ्राय नोंलाय बहायथो थांनो नागिरदों? आरो आं माने नोंबो हारसिंखासो नालाय बेखायनो सानबाय आरो ना दसे ओरैनो बेरायथावथाव नोंजों ससे फैफानोसै नामा होननानै। ओमफ्रायथ' नोंहा गोबाव जागोन ना? जायालै मानोथो गोबाव जालाबायनांगौ जाखो। फनाबो आरो नेटानो नांनो नागिराना बेखायनो ओंखारबोबाय दे आरो आंबो ससे। बेसे गोजान थांबावनांगौ ओमफ्राय बिनिफ्राय नोंसिना? बिथिंजाय बारस'नायनि लामा दं नालाय बेखायनो बे लामाजों ससे थांबावबानो मोनसिगोन। आच्छा होमबाथ' गोजानानो नंलाना मोनसिगोनानो। ओं मोनसिगोनानोथ'। ओमफ्राय लामायाव गिदोंमोन आरोना नोङो? नङाथ' मानो गिनो आंलाय गियाखैथ' आङो। ओमफ्रायथ' बेनिफ्राय आं थांसिगोन नामाथाय? नोंबोथ' जि गोजान फैबाय माथो। नोंबोसो दा थांफिननो हारसिं जालांसिगोन न'? जेबो नङालै माथो जानो आरोना। दे होमबालाय। बा हारसिं लोंनायनि मजायानो आलदा जाखायो माथो। बेसेथो सानोब्रा बांद्राय सानबा खर'फोरासो गरम जालायलाङो। ओइ साला हारसिंनो बेयावनो लोंसैलां एसे। अमा बेदरजों लागावनोसैलां हारसिंनो। बोथोराबोथ' आरो बरियाना। बेयाव दंमोन नालाय सोर मोनथिनोब्रा आंखौलाय। जुरियाबोथ' आरो बिथिं फैखानाय नङा बियो। गोसोबायदि लोंसै आं दिनै र'। आरोथ' बिबोनांनि हाबाखारा बेबायदि रंजानाय समालाय बारे बारे फैखायाना। नङाबाथ' आरो मा बुंनोरा सोरां जिउआवथ' जेब्लायबो खोमसिल'सोना। गोजोन खुसिफोरानो आंजों जेनेबा सुथुरसो आरोना। दुखु दं आंनावबो दुखुफोरानो खारनो नागिरा आरोना। मा होनबावनो आरो। दे आबा जायख्लां होनदो दे। सोरां आयु बेवहाय नों लोंफैदोंसो? आरेबा इमोसना माथो खालामब्रा एसे ओरैनो आरोना। हे ओमफ्राय दा जुरिया मिन्थिबा रागा जोङा बियो? नों लोगोनि रागायालाय माथो जाखो आरोना दसेल'सो बेनाबो रागाया जेबो नङा दे आरो। नोंलाय माथो खालामफैखो बावलाय? आबा जायख्लाङा उन्दुनो नागिराखैमोन दासो उन्दुलांबाय नै। मालायसो फिसाला आरोना। मोजां दे आरो मालाय फिसालायाबो नोंना। नोंबो सासे आरोना एमि। नोंखौबो दाबो गोसोखांबा बोरैबा मोनलायलायोलै। नोंबोथ' सासे फाग्ला खालामनायमोन ना आंखौ। फार्स्ट लाभ होनबाथाय बावनो हायालै मानोथाय मिन्थिया आरो। सोरां मा बाथ्राखौ लानानै रायलायनायखोमोनलाय? जेब्लायबो नोजोरनि खाथियावनो थायोब्रा नोंबो माथो खालामनो आरो। जेसेबांखि समानो बारलाङा मानो देनाय गोसोखांनायाथ' आरो थैनो रोङाना। मोनसे समाव नों आंनिमोन सैथोब्रा बे रावबो सोलायनो हाया बेखौ।
खाफालखौलाय आरो माथो बुंबावनो दिनै जानांगौ बे जोनोमाव जोंहा मोननांगौआनो गैखायामोन दे आरो ओमफ्रायथ' नायना नोंनि जिउनि लोगोरियाबोथ' आरो बेसे मोजां ना जुरिया जोंना जुरियाथ' जुरिया आरो माखासे गोसोखांनायफोराथ' आरो थैसामसो खानानै थाबायना दाथ' आरो गोसोआवबो गैबावला खोमा ना नोंथ' दे सोरां जाबाय दे आरो बांद्राय लोंनो नांला नोङो जुरियाबो दा रागा जोंलाय लांगोन नोंथ' आरो मालाय खुसि थानो हाबावले आंथ' बिदिबो हायाना गोरोन्थिफोरानो बुंफबजोब्बाय आंना नङा दे सोरां दाथ' आरो नोंनाबो गासैबो थिगानो दंना खुसियैनो दं दा नोंबो जोंहानि खुसिखौथ' नुयोलै मे गोसो सिंनि दुखुखौ सोर नुनो देनाय दं आरोना होमबाबो थांनानै आंथ' थांनानै थाखानांसिगोन दा जेरैखि जायाब्लाबो उन्दुबाय राजा दासो उन्दुलांदों बावथाराखै थाबखौनो उन्दुनो नागिरा ना आंथ' मानसि बुरजा नुबाय दा बेखायनो थाब उन्दुलाङासै बियो हा नै जोहोलावा माथो बेयावसो फैनानै साइदआव गैखुमायोलाय आलासि गोनाङाव बेफोरबायदि मा खल जाखो बियो जायाहाय बे सोरांजोंबो सोरां बा सोरांबा दाबो हाबायानो सुरु जायाखै आरो नोंनि लोंनायफ्रासो सुरु जाबाय आं जेरै बेखौनो बुंदोंमोन आंबो बांद्राय लोंनाङा होननानै थैदो दानाबा रायजाखासिगोन आरोना दे आरो आं मालाय गिगोन नामा जुरिखौ ओइ साला नङालै जुरि माने ओइ नङा एसेल' आरोना मा जाबावगोन सोरां बेफोरबायदिजों जेबो जायालै मा जानांगौ जाखो नोंखौ बेफोरबायदि आबा साना नुयोब्ला मा जागोन सोरां गाज्रि मोनगोन नङा ना नोंथारा सोरां आंलाय आरो एसे हाबानि नामावसो दा हाबायासो बदनामावहाय बेना नायगोनसो आं नोंखौ र' दाथ' जेबो बुंथ'लासो आङो मानसिफोर दङ ना नायगोन आं सोरां नोंखौ नायदोब्रा नायदो खाथियावनो दंखायोना बेखौ होनाखै आङो नायगोन आं नोंखौ बेफोरबायदि जौ लोंनायखौ नायगोन आं नोंखौ बे आबा सानसोरांलाय बहा थांब्रबखोलाय दा माथो जेबो खिन्थालाङाखैबो आंनो मानसियानोथ' गथ'आ थांनाया बहा थांखो बेलाय ओंखामखौबो जादोंना जायाखैमोन दहायनो जानसिन खाथारदोंमोन दाथ' फनानो नेटवर्कबो नांबावलासो बहाथो दं बेलाय गथ'आलाय गारिखौबोथ' लाङाखैहाय बियो बिफायाबोथ' आरो हनै मायबा लोंनायावसो बिजि फिसालाखौथ' खबर लानोनो सोलाबा बिहा बेहेरबासो खबर लागौमोन खोमा बियो जोंना न'आ बै नै मोनफैबायानो माथो माब्लाबानो मोनफैबाय आरोना ओं माब्ला मोनफैखो फात्ता मोनलायलायासै आरो नोंनाथ' आरो न'आ मोनफैबायबालाय न'आव थांदो होमबालाय ओमफ्रायथ' आंथ' न'आव मोनफैबाय दं नोंहासो दा थांफिननांगौआ गोजान जासिगोन ना एसे दे जेबो नङा आंनाथ' दानबा मोनहैगोनलै माथो आरो ओमफ्रायथ' फुजाफोराबो खाथिथारसैना नोंसिनिथिं बिथिं जाया नामा जायो ओमफ्राय आं फुजाखौनो जाफेराना फुजा जाफेरा आंहाथ' आरो राङानो माने थोआ लोमा जायोना बेखायनो फुजाफोरावबो थांनायानो जाया लाइफआव फुजाखौनो जाफेराखै नामा होमबा नों ओंहो आं फुजायावनो थांफेरा माब्लाबाबो ओमफ्राय नों बेरायफैबानो जायोना फुजायाव बेरायफैबानो जाबाय आइनोथ' खिन्थानानै थाङाखैलै आङो बिदि दोनलांदों होनना मिथिबा रायगोनलै आंखौ आबासान ओं आयै ओमफ्राय बहा थाङा नों खिन्थाया मुवानो थांनायानोथ' आयै माने मा मानि मुनि बेलाय मा सोंदों खोन्थायाखै नोङो बहा थांनाय आं सोंदोंना मायबा नोंनाव बहा थांनाय लामाथिंसो थांदोंमोनलै आं दसे आयै लामाथिंसो थांदो मोना गुनानो आबासाना नङा माने एसे बेरायथावथाव आरोना मोना गुना बेफोरबायदि बेरायजायो नामा सोरबा दसेल'सैलै आयै दाथ' फैबायानो आङो बेफोरबायदि आरो खिन्थायालासिनो बहाबा थांबावनांगौबा दे जागोन दे आयै थांलाना आङो ओं आबासान नों मिन्थिखाया नङाना आं बेसेबां सिन्था जाबाय थायो गावखौनो
ओरैनो दसे गैयाबाथाय बिखा ख्लाब मोनो आङो बेखायनो बिदि खिन्थालासे थानाङा जेरावबो सरिलै आयै आं बिदि खालामलाना दे आफासना आं मिन्थिखागौ नोंखौ बेफोरबायदि खालामा होननानै नाथाय अब्लाबो एसे खर'आ बोरैबा मोन्दोंमोनलै आयै बेखायनो दसे बायहेरायाव ओंखारदोंमोन आरोना दाथ' आरो मानसिबो भिर नालाय आलासिफोरबो दङ दामनाय देनाय ओरै फारसेथिंजाय ए खर'फोरा बांद्राय बोरैबा मोन्दोंबा मुलि जाबानो जाबाय मिन्थिबाय दे आयै दे ओमफ्राय आफायालाय मा बुंबावनो आफासना नोम्फा मावजि बुन्दाखौलाय हा ओं आफासान ओं सिरिनो खनायाव थानानै जौसो लोंखुमादोंमोन नालाय मा बिदिसो आरो बियो एसे बुंना फैबाय दे आरो ज्रावनो आंबो ओमफ्राय आबासना ओंखाम जाबाय नों दहाय आं जानो खिन्थानाया जाथ'वाखैमोन दे आयै थ'दो ना होमबा सानैजों जाहैनोसै दे होमबालाय नोम्फाखौबो लेंहैनि आङो थुदो साथामजों जाहैखानोसै दे